2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव मोनसे गोदान जुगनि आराम्भनि जादोंमोन। बे जुगानो जाहैबाय गादबजानाय, सोबख'जानाय, जेरैबो बिथिङाव थालांनाय थागिबि माहारिफोरा गोबां बोसोर आन्दलन खालामनानै, अस्त्रनि आन्दलन खालामनानै भारत सरकार, आसाम सरकार आरो बड' लिबारेसन टाइगार्सनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद होनायाव 10 फेब्रुवारि 2003 मायथाइयाव जे सान्थि सुक्ति खालामबाय। सान्थि सुक्ति खालामनानै गोदान मोनसे सरकारि बेबस्था, माने सासननि बेबस्था, सिक्स सिडिउल अफ इण्डियान कनस्टिटिउसननि आन्डाराव मोनब्रै जिल्ला, आफां आसामनि मोनब्रै जिल्लाखौ लानानै जे गोदान मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप क्रियेट खालामदोंमोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मुङाव, बियो मोनसे जोबोद जारिमिनारि मोनसे सुक्तिमोन आरो जारिमिनारि मोनसे जाथायमोन। दिनैनि बे गोथार सानाव आङो बड' लिबारेसन टाइगार्सनि दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारि सार, खाम्फा बरगयारि सार, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, बै समनि आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बयखौबो आङो दिनै गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। जोंहा बै समाव माने मेम्बार अफ पार्लियामेन्ट उरखाव गोरा ब्रह्म सार दङमोन, सानसुमा खुंगुर बसुमतारी दङमोन। बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। बिथांमोननि दैदेननायावनो गासैबो दैदेनगिरि, बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रबिराम नार्जारि, जोंहा बिएलटिनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारि, लोगोसेयै जोंहा माने बै समनि जे मेम्बार अफ पार्लियामेन्ट सानसुमा खुंगुर बसुमतारी, इउजि ब्रह्म, बयबो जोंहा बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारि गासैबो ज' जानानै जे सुक्तिखौ खालामदोंमोन, बियो जोंनि बर' माहारिल' नङा, जों बायदि थालांनाय इन्डिजिनियास जे ट्राइबेलफोर दङ, बिनि मोनथायखौहाय रैखाथि होनो, हा हुनि रैखाथि होनो, जोंनि जौगानायखौ गोदान मोनसे जांख्लायाव लांनो, जाथि जनगस्थिनि गेजेराव मिलायनाय आरो बिदा फंबायनि जे थासारि सोरजिनाय, बेफोर गासैबोआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जे एग्रिमेन्ट बा एकर्ड, बियो जोबोद हेफाजाब होदोंमोन। बेनि थाखायनो दिनैनि बे गोथार सानाव आङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो, आसामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो गोसो गोरबोनि दिनैनि बे 24थि बड'लेण्ड एकर्ड डेआव आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों इउपिपिएलनि जानानै। जारिमिनारि मोन। जोंनि बर'फोरनि जे संग्रामनि जारिमिन, बे संग्रामनि जारिमिनाव बे मोनथाम एकर्डआ मोनफा मोनफा जांख्ला। जों 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियावहाय बड'लेण्ड अट'नमास एकर्ड जे खालामदोंमोन जों, बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि जे एकर्ड, बियो मोनसे गिबि जांख्ला, जे एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड सोदोबखौहाय सरकारा सिख्रिथि होजेनदोंमोन। बिनि उनाव 1993नि उनाव गोदान मोनसे आन्दलन जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि, बड' लिबारेसन टाइगार्सनि, लोगोसेयै जोंहा नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनिबो मोनसे आन्दलन जादोंमोन। गासिबो आन्दलनफोरनि गेजेरजों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जे बिटिसि सुक्ति जादोंमोन, बियो मोनसे आरो गोजौनि जांख्लामोन बर' हारिनि संग्रामनि जारिमिनाव। फैयै फैयै फैनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर सुक्ति जादोंमोन, बे बिटिआर सुक्तिया आरो गोजौसिन जांख्ला, बिटिसिनिबो बियो गोजौसिन जांख्ला। मानो होनोबा जोंनि बर'फोरनि जे माखासे डिमान्डफोर दङमोन, गिबि डिमान्डआनो जाहैबाय जोंहा आलादा रायजो बड'लेण्ड, नैथियावनो जाबाय जोंहा ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानाय जे बर'फोर दङ, बिथांमोननि राजखान्थियारि मोनथाय, आरो थामथि दाबियानो जाहैबाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय एसटि डिमान्ड। दा जोङो बिटिआर एकर्डआव नायोब्ला जोङो जोंनि बिटिआरनि सिमनाखौ बांहोनायजों लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ सोसननायजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो दानो हादों। बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथायखौ जोङो रैखाथि होनो हादों बिटिआर एकर्डनि गेजेरजों। गथिखे मोनथामबो एकर्डआ जोंनि थाखाय जोबोद ओंथि गोनां, जोबोद जारिमिनारि आरो जोंनि थाखाय हेफाजाब आरो मुलाम्फा जानायनि एकर्ड होननानै आं सानो।